मोनसे गोलाव दालां जाय दालांनि मुंखौ दा जों होनो थांगासिनो दङ बे दालां बेखेवनाय हाबाफारियाव मोजां बिबुंथि लाखिनानै जोंनिफ्राय बावैसो सिगां गुबुन मोनसे प्रग्रामाव थांनाय जोंनि बिटिआरनि CEM मानव गेदेर बिथां प्रमद बर' आरो जोंनि बे गोथार हाबाफारियाव रंजानायनि बुब्लियाव बाहागो लानो हानाय जोंनि नायल' जाल' सासेल' MP बिथां रामगोरा नार्जारी आरो बे बियाबनिनो 30 नं सिडनी बियाबनि मानव गेदेर MLA जयन्त बसुमतारी EM धनन्जय बसुमतारी मानव गेदेर DC बिथां आरो साफ्रोमबो पार्टीनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सिभिल इन्जिनियार बिथां आरो सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन आमार मिडिया बंधुসকল আজি আমি সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সন্মানীয় ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সন্মানীয় ৰনগৰা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এটা সমাজ আৰু আন এটা সমাজ বড়ো আৰু মুছলমান বড়ো আৰু আদিবাসী বড়ো আৰু সকলো জনগোষ্ঠীৰ মাজত এখন নতুন সমন্বয় গঢ়িব পাৰিছো যাক আমি ইংলিছত ব্ৰিজ বুলি কয় দালাং मोनसे समाज बिमाजों बिफाजों सुबुंजों अबंलावरिजों आरो गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि लाबोनायजों लोगोसे गोदान मोनसे फोनांजाबनाय जेरै मानसिया सोरगोआव थांनो थाखाय मोनसे दालां नांगौ मोनसे जोंनो लामा नांगौ बे जोंनि लामा बे जोंनि दालां ঠিক তেনেকৈ আজি আমি এই নতুন দলংখন বনাব পাৰিছো এই দলংখনৰ নাম আজি আমি আলোচনা কৰা মৰ্মে আগৰ বড়ো সমাজৰ ইথনিক নেশ্যনেলিজম সেন্টিমেন্টৰ দ্বাৰাই NDABৰ নেতৃত্বত আমাৰ যি আন্দোলন হৈছিল সেই আন্দোলনৰ শহীদ হোৱা আমাৰ बड़ो हारिनि सासे बीर जोहोलाव NDABनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन बिथां डी जाब्रांनि मुङाव बे दालांखौ दिनै जोंनि सरकारा गथायनानै होनाय जाबाय सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन दिनै मोनसे हारि मोनसे माहारि थामोनथा आरो थामोनथायनि थांखि लानानै दावगालांनायाव गुबुन हारिफोरखौबो गोरबोजों गोबानानै लानायनि सम फैदों बिमाया बिफा गैयालासेनो न'खर गैयालासेनो मालाबाबो समाज दानो हाया थिग बेफोरबायदिनो गंसे न'खरा न'सुंसेनि मानसिजों सोमोन्दो लाखियालासेनो माब्लाबाबो गामि दानो हाया आरो जोङो जोंनि थामोनथायनि बाथ्राखौ दावगालांनोब्ला बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि साफ्रोमबो भारतीय नागरिकजों जोङो मोनसे गाहाम दालां सृष्टि खालामनानै समाज दानायनि जोङो राहा लामा लानांगोन होमब्लासो जोंनि जा थांखि बे थांखिया जाखांगोन बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांखौ जोंनि बे साथाम दैदेनगिरि जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै UPPL दोलोखौ रोहो रोहो खालामनायाव जेब्लायबो नांथाबनानै दङ हारि दानायनि माहारि दानायनि मिजिंजों जों साफ्रोमबो मानसिफोराबो बा जों साफ्रोमबो बिटिआर बासियाबो बिथांमोनजों लोगोसे थाफानानै जोंनि बिटिआरखौ शान्ति खौसेथि गोरोबलायनायनि गेजेरजों मोनसे गेरेमसा हारि दानायनि जा बड'फा इउएन ब्रह्मनि सिमां बे सिमांखौ जाफुंसार होगोन होननानै मिजिं खालामनानै साफ्रोमबोनिसिम दिनैनि बे गेदेर साना वुमेन डे আজিৰ দিনটো वुमेन डे সেই উপলক্ষে আপোনালোক সকলোকে वुमेन डे শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰি মোৰ বক্তব্য সামৰিছো থ্যাংক ইউ बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं
क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासनोग्राफी, केजुएलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्कोपी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰোস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।